हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। हादराव जायनि आखायाव रेशन कार्ड दङ बिदिब्ला बिथांमोननि थाखाय सरकारा होबाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां। रायजोआव साफ्रोम रेशन कार्डनि बिगोमा बिथांमोननो होनाय जागोन बेसेन नाङै गांफा मना आरो बे मोजां खौरांखौ फोसावनानै होदों रायजो सरकारा। 12 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव साफ्रोम रेशन कार्डनि बिगोमा बिथांमोननो बे मनाखौ होनाय जागोन आरो साफ्रोम रेशन कार्ड बिगोमाफ्रानो बे मनाखौ लानो नांगोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला सोर होगोन बेखौ बबेयाव मोननो हागोन बेसेबां सुबुंनो बेखौ होनाय जागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। हादराव आन्ना उत्सबनि गेजेरजों साफ्रोम रेशन कार्ड थानाय गोरिब नखरनो बेसेन नाङै बे मनाखौ होनाय जागोन। हादरनि गुबुन रायजोफ्राव बेनि हाबाफारिया जानानै थांबाय आरो बबेबा रायजोफ्राव राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आसामावबो थांनाय 10 अक्ट'बर खालार खालि नलबारि जिल्लायाव रायजोनि गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेनि बेखेवनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय। जायफ्रानोखि आन्ना सुरक्षा आस'नि आरो प्रधान मन्त्रि गरिब कल्याण आस'निनि मोनगिरि बिथांमोना बे मनाखौ मोननो हागोन। आसामाव गासै 58 लाख मोनगिरिफोर दङ। बिथांमोना साफ्रोमबो बेसेन होनाङालासे बे मनाखौ मोननो हागोन। 12 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव बेफोर मनाखौ होनाय जागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलनि जाय गलानिफ्राय सरकारि रेशनखौ जायो थामहिनबा कन्टेलनि गलानिफ्राय बे मनाखौ मोननो हागोन होननानै गोजौ थाखोनि बानायग्रा मेसिनजों बानायनाय बे मनाया बाहायनो मोजां होननानै फोरमायदों। गोरिब नखरनि सुबुंफोरनि जाग्रा आदार रोगानाय खामानिखौ बे मनाजों गोरलैनो मावफुंनो हागोन। बेखायनो रायजो सरकारा बे मनाखौ साफ्रोम रेशन कार्ड थानाय गोरिब सुबुंनो बेसेन नाङालासे होनाय जागोन होननानै फोरमायदों। आन्ना महत्सब मुंनि आसननि गेजेरजों साफ्रोम रेशन कार्ड लागिरि बिथांमोननो बे मनाखौ होनाय जागोन आरो नोंथांमोना बे मनाखौ खालि सरकारि रेशन जाग्रा गला एबा कन्टेलनि गलायावल'सो मोननो हागोन। बे गलानिफ्राय गांफा मना नोंथांमोननो होनाय जागोन। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।